गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50आव सायख'जानो हानाय फरायसा इलिटा मोसाहारिखौ बरायदों। दिनै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि नाजानाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मावथांखि मेडिकेलनि हाफ मोनथायलाय आनजादनि फिथाइयाव चिरां जिल्ला टुक्राझार हालामनिफ्राय उथ्रिनो हानाय फरायसा इलिटा मोसाहारिखौ 31 नं सिडली विधानसभा बियाबनि MLA जयन्त बसुमतारिया न'आव थांनानै गांसे आर'नाइजों बरायदों आरो थुलुंगा होबोदों। गोरिब नखरनि फरायसुलि इलिटा मोसाहारिया बिटिआर सरकारनि इउएन ब्रह्म सुपार 50आव सायख'जानो हानायाव नखरजों लोगोसे ओनसोलाव गोजोननाय लाबोदों। क'क्राझार जिल्लानिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनानै टप 10आव जायगा आवग्रिनो हानाय क'क्राझार जिल्लानि फरायसाफोरनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनायजों लोगोसे मान बावबाय। दिनै क'क्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव क'क्राझार जिल्ला एबसुआ मान बावदों। मान बावनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां मेलेमजिबि गेदेमा सुबुंफ्रा बाहागो लायो। गुवाहाटीनि जालुकबारियाव गिख्रंथाव गारनि जाब्रबथाय जानाय जायगायाव दिल्लीनिफ्राय फरेनसिक एक्सपार्ट टीमा नायबिजिरफैदों। थांनाय 29 मे खालि गुवाहाटीनि जालुकबारियाव गंसे AS01 GC8829 नम्बरनि स्कर्पिय' गारिया गोख्रैथिखौ सामलायनो हायैनि जाहोनाव डिभाइडाराव सौग्रावनानै मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै आसाम इन्जिनियारिं कलेजनि सा 7 फरायसाफोरनि जिउ खहा जादोंमोन। मख'नो गोनां दिनै 30 मे खालि दिल्लीनिफ्राय मोनसे फरेनसिक एक्सपार्ट टीमा बे जाथाय जानाय जायगायाव फैनानै जाथायनि सायाव नायबिजिरदों होननानै खौरां मोननाय जादों। दिल्ली गोजौ बिजिरसालिया आपनि दैदेनगिरि मनीष सिसोदियानि जामिननि आर'जलाइखौ नेवसिगारदों। दिल्ली गोजौ बिजिरसालिया दिल्लीनि बारग' लेङाइगिरि मन्थ्रि आरो आप दैदेनगिरि मनीष सिसोदियानि CBIनि नायबिजिरनाय केस एक्सेस पलिसि 2021-22 खौ थिसननायाव आयेननि बेरेखायै रां जाख्ल'नायनि केसआव जामिननि आर'जलाइ गथायनायखौ नेवसिदों। बे बिथोनखौ बिजिरगिरि दिनेश कुमार शर्माया फोसावनानै होदों। उदालगुरि जिल्ला 38 नं भैरबकुन्द समितिनि सिङाव थानाय बरला PCTC UPPL राजखान्थि दोलोनि चेयारमेन बिथाङा फरायसाफोरखौ बरायदों। बावैसो सिगां 2023 मायथाइनि 1 बाजों खुंफुंजानाय SSLC थामहिनबा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय बरला PCTCनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों बाख्नायजाथाव हाबाफारि मावफुंदों। ओनसोलनि फरायसुला फरायसुलिया गाव गावनि फरायनाय लिरनायाव जाहाथे थुलुंगा मोनो बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना खौरांनि गेजेरजों फोरमायो चेयारमेन बिथाङा। बे हाबाफारिखौ PCTCनि सिङाव थानाय रायजो राजा एबा फरायसालि गार्जेन लोगोसे उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलि लाफानानै खुंफुंनाय जादों। लोगोसे उदालगुरि जिल्ला UPPL राजखान्थि दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरांनि सरथावनि काजलगावआव जिल्ला कम्पिउटार मिरु बेखेवदों। कम्पिउटारनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सरथावनि काजलगाव फ्लाइअभारनि बेंटल फारसे थांनाय लामा सेरनि UPA श'रुमनि गोजौआव सरकारजों गनायजानाय कम्पिउटार मिरुखौ दिनै बेखेवबाय। बेखेवनो हायो काजलगाव मिउनिसिपेलिटि बर्डनि मासिगिरि उपेन मोसाहारि, बारग' जिल्ला बेंगिरि केरल नार्जारि, बे मिरुनिनो जोथोन लागिरि जाकब M बिथांमोननि नोजोरथिनायाव। उदालगुरियाव बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50नि सायख' आनजादाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावना बरायदों। बिटिआर सरकारा आबाद आरो सोलोंथाइ बिथिंखौ बिथा खालामनानै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुङै लिभलिहुड मिशन स्केलनि सिङाव थानाय सोलोंथाइ खोन्दोनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50नि जोहै थांनाय बावैसो सिगाङाव 50 फरायसाफोरखौ मेडिकेल बिफानाव गोजौ सोलोंथाइ लाहोनो थाखाय सायख' आनजादखौ खुंनाय जादोंमोन। बेनिनो उदालगुरि जिल्लानिफ्राय सा 13 फरायसाया दिनै आनजादाव उथ्रिसार जानो हानानै गोजौ सोलोंथाइनि थाखाय कचिं लानो थांदों खानायखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांमोनखौ बरायनायजों थुलुंगाखौ मोनबावनाय हाबाफारि बानजायदों उदालगुरि जिल्ला UPPL राजखान्थि दोलोआ। उदालगुरि सहरनि मिउनिसिपालिटि बर्ड कनफारेन्स नब्लाङाव मान बावनाय हाबाफारिखौ बानजायो। दुखुनि खौरां, कंग्रेस दोलोनि बारग' MLA जनजनालि बुराया रुंसारि जाबाय। आसामनि मरिगाव जिल्लानि कंग्रेस दोलोनि बारग' MLA जनजनालि बुराया दिनै 30 मे खालि गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जोबथा हां लाबाय होननानै खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला रुंसारि जनजनालि बुराया गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै
फाहामथाय लागासिनो दंमोन आरो दिनै 30 मे खालि फुंनि 6 रिंगासो समाव रुंसारि जालांबाय होननानै मिथिनो मोन्दों। जनायाव फिन मोसौ फिसिग्रा आरो आबादारिनि गेजेराव दाङाबाजि सोमजिदों। सासे मोसौ फिसिग्रा गोमादों। गोमानाय सुबुंखौ लांखारनायनि सन्देह खालामदों। धेमाजि जिल्ला जनाय मुनमुनि माजियालि सापरियाव फिन मोसौ फिसिग्रा आरो आबादारिनि गेजेराव दाङाबाजि सोमजिदों। मोसौ फिसिग्राखौ लांखारनायाव अजद होदों आबादारिनि सायाव। गोमानाय मोसौ फिसिग्रा सुबुंखौ जनाय पुलिस बिफाना नागिरगासिनो दङ मुनमुनि माजियालि सापरियाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंनि समाव मोसौ फिसिग्राफ्रा मोसौ मैसोखौ फोथाराव हगारना हरनायनि दसे उनावनो माखासे मोसौ मैसोफोरखौ होना हरनायजों लोगोसे दानख्लाब सिख्लाब खालामो। बिनि अनगायैबो सानै मोसौ गुमग्राया मोसौ नागिरनो थांनायाव बुला बुसि खालामनायजों लोगोसे सासे मोसौ फिसिग्राखौ लांखारनायनि अजद होदों मोसौ फिसिग्राफ्रा। सानैनि गेजेराव सासेया खुनुरुखुम दैमा बारनानै गावनि जिउखौ रैखा खालामो। गोमानाय मोसौ फिसिग्रानि मुंखौ गुसुर मुन्दा 25 होननानै मिथिनो मोनो। जाथायनि सायाव मुनमुनि माजियालि सापरिनि मोसौ फिसिग्राफ्रा जनाय पुलिस थानायाव गसर होनायनि उनाव जनाय पुलिस बिफाना नागिरनायखौ जागायो। सिनाय मोनै दुथांफोरा बिटिआरनि बिजेपिनि MCLA राजीब बांगाल न' गाग्लोबदों। मैया हरनि 9 आरो 10 रिंगासोआव सिनाय मोनै दुथांफोरा बिटिआरनि MCLA राजीब कुमार ब्रह्म बांगालनि न'आव गाग्लोबदों होनना खौरां मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला MCLA राजीब कुमार ब्रह्मआ मानकासारनि साउथ सालमारा दावबायहैनाय समावनो हरनि समाव दुथांफोरा गाग्लोबदों होनना CCTV केमेरायाव सेबखांजादों। CCTV केमेरायाव सेबखांजानाय बायदिब्ला 4 सुबुंफोरखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं हरनि समाव न'नि गेट सौफैनायनि सायाव फिनजाथाय होदों MCLA राजीब ब्रह्मआ। न'नि गेट सौफैग्राफोरनि हेंथायै पुलिस थानायाव गसर थिसनबाय। उदखार खालामफैग्रा सुबुंफोरा गावसिनि खामानि होगोन होननानै रां लादों होननाय बाथ्राखौ थोंजोङै नेवसिदों MCLA राजीब कुमार ब्रह्म बिथाङा। मख'नाय जायोदि साननैसो सिगां हरनि 10 रिंगा समाव माखासे सुबुंफ्रा MCLA राजीब ब्रह्मनि थाग्रा न'आव फैनानै उदखार खालामफैनायखौ CCTVनि गेजेरजों रोखायै नुनो मोन्दों। न'नि गेट सौफैनाय CCTV भिडिअ'आ गोसारनायनि उनाव दिनै जायफोर उदखार खालामफैग्रा बिथांमोना राजीब ब्रह्मनि सायाव माखासे अजद दैखांदों। बिथांमोना बुंदों राजीब ब्रह्मनाव रां मोननांगौनि थाखाय न'आव रायज्लायनो फैदोंमोन, नाथाय मोजां रेसपन्स होयैयाव दिखारजों न'नि गेटखौ जुनाय जादों। बेराफारसे MCLA राजीब ब्रह्मआ खामानि होगोन होननानै रां लानायनि अजद होनायखौ नेवसिनानै बेयो मोनसे राजखान्थियारि हिंसा होननानै मुंख'यो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। BTC सरकारनि सुपार 50 मिशननि गेजेरजों मेडिकेल एबा MBBS कचिंनि थाखाय सायख'जानाय फरायसाफ्रा दिनै कचिंनि थाखाय गुवाहाटी फारसे थांबाय। क'क्राझार जिल्लानिफ्राय सायख'जानाय 11 फरायसाफोरनि थाखाय थांनायनि राहा खालामना होनायजों लोगोसे दिनै फुंबिलि समाव क'क्राझार सोहोराव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव फैनानै फरायसाफोरखौ बिदाय हरदों 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। मख'जाथावदि बेफोरबायदि फरायसाफोरनि थाखाय गाहाम खाबु खालामना होनायनि थाखाय BTC सरकारजों लोगोसे गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ साबायखर होदों MLA लरेन्स इस्लारि बिथाङा।